आंबो बारा साहस गैया गोरजियासो गोरजासो माने जाय मावनानै जाहोनो बुद्धि गैया बेसो गोरजा थाहैलि आदा बे नंगौ फंबाय माखासे बिराद सिङाव हिस्ट्रि दङ आसा र' आदा नोङो बिदिबा थेवबो फसायबाय खोमा दिहुननानै जिखुनु नायजागोन दे दे बनदो नैबे गामसा एकदम बर' सिख्लानि आखाइजों दांमोन दानाय गामसा औ नैबे दख'ना नैबे जाबाय बालायखो आगर बियो जोबोद मोजां आदा बाजैया जुदि गुफुरबा बेखौ गाननाय लोगो लोगो जुखाम आखाइ बेरनाय बायदि फ्राव गुफुर बेरथारगोन समायसारगोन आदा गुफुराथ' गुफुर नाथाय नोम्बाजै गैयाबा आं लाखिनो हायालै बेबो जारला आरो खिबावलायबाय नोङो गावनो दहाय हटेलाव नाफाम गोरान जाहोनानै बेनो नोंना बिबा सेवजोब्बाय थां खि थां फंबाय नै ओरै बाहेरायाव एफा गेसाव खिफिदों हांगोमोर जाजोबगोन सेंग्राफोरनि खोथा आदा आदसा बाजैनो गांसे लाखिदो जोबोद मोजां मोनगोन बाजैया नोंखौ आं फसायदों दख'नाखौ फैसा गैथ्राबा बाखिबाबो जागोनलै आदा उनाव हरना एफा मोजां लाखिदो आदा गांसे बाजैया बिराद मोजां मोनगोन आदा नोंखौ नोम्बाजै गैयाबा आं हायालै फंबाय दासो उदैया सान्थि मोनलायबाय आंना अ फंबाय मोजां मोनबायना नों जेबो सिन्था दाखालाम आदा बे दानि जुगनि गोदान मुगायाव गोदान पद्धतिजों दानाय बर' सिख्लाफोरनि आखाइजों गोदान नाम बेलायस्रि आगर बालायखो आगर हाजो आगर ददेरे आगरनि खुनु अभाब गैला आदा मिथिबाय नों लाखिबा मोजां जागौमोन आं मोजां मोनदों दख'नानि आगरनि नामखौ आंनि जिनिसफ्रा गाज्रि आदा गासिबो मोजांजोब अब्लाबो नोम्बाजै गैयाब्ला आं लाथ'नो हाया फंबाय दे होमबा फैफिन मालाबा दे थादो दे होमबा दे जेबोसो मोनजानाय जायासै नाङा आदा जानो लोंनाया देरसिन नङा नोम्बाजै फैबा फैफिन दे जागोन आदा जागोन ओइ मा मोनबोखो मोनबायलै नै ओइ जम्बा दा सामाय थागोन थ' सानसेनि हाजिरा ओंखारलायबायलै